नोंथांमोना आर'जसालिसिम फैनांगौ मानगोनां खुरफारानिफ्राय फैनो हानाय रायजो राजा नोंथांमोनखौ आर'जसालियाव एसे नागिरनाय जादों थाबैनो फैनानै जोंनि आर'जसालियाव नुजाथि फैयोबा गोजोननाय मोनो मानगोनां सुत्रियापारा गामिनि रायजो राजा नोंथांमोनखौबो आर'जसालिसिम फैनानै जयैनो आर'ज खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय खेराइ हानजा बिथांमोननिसिम मानगोनां सिफुं बर' नोंथांखौ थाबैनो फैनानै आदाखौ लोगो मोनफैनांगौ मानगोनां जोंनि गरेस्वर दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे दौरि आफाद माइनाव आफाद लाइमोन आफाद आरो आर'ज हानजानि बिबानगिरिमोनखौ जों हाबाफारि लेखायै जोङो दान्दिसे समनि उनावनो थानसालिनि गोथारै नोंथांमोननिसिम खावलायहरनाय नोंथांमोना अननानै